प्रथमते मैं आपनालोকক धन्यवाद दिबा লাগিব আজি आपनालोকৰ এই সংবাদ মাধ্যমৰ যোগেদি বিটিচিৰ থকা যিমান ঠিকাদাৰ আছে তেখেতসকলৰ কাৰণে এটা ভাল খবৰ মই দিব বিচাৰিছো। এই খবৰটো হ'ল আমি কৈছিলো বিটিচিৰ গভৰ্ণমেণ্টে অৰ্থাৎ হাগ্ৰামা মহিলা সাৰৰ চৰকাৰে ঠিকাদাৰ বিলাকৰ পেন্ডিং হৈ থকা বিলক অলপ হলিও দিম বুলি সিদ্ধান্ত লৈছিল। এই মৰ্মে আমি লিষ্টখন প্ৰিপেয়াৰ কৰিলো। আপোনালোকে এই লিষ্টখন কেইদিনমান পিছত আপোনালোকৰ সমষ্টিৰ MCLA বা ব্লক প্ৰেচিডেণ্ট সেক্ৰেটাৰীৰ হাতত পাব। মই হেতুৱে আপোনালোকৰ মাজত অৱগত কৰিব খুজিছো। এই লিষ্টখন যি লিষ্ট আমি বনাইছো এই লিষ্টখন পাবৰ কাৰণে বা চাবৰ কাৰণে আপোনালোকে বিটিচি বা অফিচত কোকৰাঝাৰত আহিব নালাগে। আপোনালোকে এই লিষ্টখন ব্লগতে দেখা পাব। MCLA বিলাকৰ লগত এই লিষ্টখন দিয়া হ'ব। প্ৰত্যেক সমষ্টিৰ MCLA এই লিষ্টখন দিয়া হ'ব। আৰু লিষ্টখন আমি এনেকুৱা বনাইছো যে MCLA বিলাকে যেটো লিষ্ট বনাই দিছে এই মৰ্মে আমি লিষ্টটো বনালো আৰু পেমেন্টটো কৰিবৰ কাৰণে ছাৰৰ পৰা আমি এপ্ৰুভ কৰিলো। এতিয়া কোনোবা যদি কিবা এটা কাৰণত থাকিছে কোনো টেনচন ল'ব নালাগে, একো ভাবিব নালাগে। কেইদিনমান পিছত আৰু সেকেন্ড লিষ্টটো আমি দি আছো। তাৰ কাৰণে আপোনালোকক অনুৰোধ কৰিছো টকা পইচা খৰচা কৰি পেলাই কোকৰাঝাৰত এইখন লিষ্টক চাবৰ কাৰণে আপোনালোকে আহিব নালাগে। নিজৰ সমষ্টিত আপোনালোকে এই লিষ্টখন দেখা পাব। नोंथांमोना गोजाम बिलनि लिस्टखौ दंना गैया नायनो थाखाय क'क्राझाराव फैनो नाङा होननानै बुंनाय जादों। बे गोजाम बिलनि लिस्टा आंहा दङना गैया बेखौ नायनो थाखाय मोनफ्रोमबो समष्टिनि EM MCLA आरो MCLA गैयिफोरनो ब्लकनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टनो बे लेखाखौ हरनाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोना बे लिस्टखौ नायनो थाखाय क'क्राझाराव दुखु खस्थ थाखा फैसा खरसा खालामनानै फैयाब्लाबो जागोन होननानै बुंनाय जादों। दा जोङो PWD डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो 647 जोङो जननो जों होनाय जादों। MCLA फोरनिफ्राय मोननाय स्किम्सनिफ्राय आरो CDनिफ्राय 1282 स्किम बा व्यक्तिनो जों होनाय जादों जायफ्रा MCLA फ्रा लिरनानै हरबाय ब्लक आरो समष्टिनिफ्राय। PNRDनिफ्राय 444 न'स अर्थात 444 जननो स्किमखौ होनाय जागोन। आरो आद्रा जितु जायफोर थालांबाय बिथांमोना नै साननैसोनि उनावनो बिथांमोननो जोङो लिस्टखौ दिहुननाय जागोन। किन्तु जा आद्रा थालांबाय होननानै बुंदों बेखौ नोंथांमोना बुजिना लानाया मोजां। फैसा जोबनायनि थाखाय फान्ड जोबनायनि थाखाय जायफोरखौ जों दोनथ'दों बे दोनथ'नाय लिस्टखौसो जोङो नै सेकेन्ड लिस्टआव होनाय जागोन। जायफ्रा गोदान लिस्ट आरो होफैगोन होनो गोनां दं लिस्टखौ जोंनि आखायाव गोग्लैयाखै बिथांमोना फान्ड हाब्लासो मोननाय जागोन। खोथाया मोननै नोंथांमोना बुजिना लानांगोन। जायफ्रा MCLA आरो पार्सनेलि जोंनो होबाय सोरबा लिडारनि गेजेरजों बेफोरनि लिस्टखौसो जोङो सेकेन्ड लिस्टआव जों होनाय जागोन। बिथांमोना फैसा मोनगोन। आरो जायफ्रा लिस्टखौनो होखायाखै गोदान लिस्ट होगोन बिथांमोना ब्लकनि गेजेरजों आरो MCLA EM MLA फोरनि गेजेरजों लिस्टखौ साबमिट खालामनो हागोन। नेक्स्ट थार्ड लिस्ट अर्थात फैसा जितु फैगोन फान्ड बेयावसो होनो हागोन। दा बेनिखायनो आङो खावलायनो सानदों नोंथांमोना जेबो गाज्रि मोननाङा। আপোনালোকক মই অনুৰোধ কৰিছোঁ যিবিলাক থাকি গৈছে তেখেতসকলৰ লিষ্ট পুনৰ কৰা হ'ব। যিবিলাক দিছিলে লিষ্টত সোমোৱা নাই সেইটো আৰু বিবেচনা কৰা হ'ব। কিন্তু যিবিলাক দিয়াই নাই এতিয়াহে নতুনকৈ দিব তেখেতসকলে এই ফেব্ৰুৱাৰী মাৰ্চত আৰু নতুন লিষ্টত পাবলৈ সক্ষম হ'ব। এইটো আপোনালোকক মই অনুৰোধ কৰিছোঁ। गोबां खोथा बुंबावनो सानाखै बेखौनो बुंबाय। नोंथांमोना एडभाइस स्लिप आरो बिलखौ नोंथांमोना बानायनो हासिगोन। MLA MCLA आरो ब्लक प्रेसिडेन्टफोरजों जगाजग खालामनानै सानसे बा साननैनि गेजेराव जों बे लिस्टखौ हरगोन। नोंथांमोना गावबा गाव समष्टियाव नायदो। थेंक इउ। माब्लासिमाव मोननायनि सम्भावना दं? बेयो सप्तानैसो लागोन। फाइल प्रसेस दङ। नोङो बिल लाना फैनांगोन, अफिसारा थानांगोन आरो जोंहा मा चेक जानांगोन। बिनि उनावसो खमसे खम
2 उइक्सआ नांगोन कारन 3000 खाथियाव गासैजों जानो हागौ फाइलआ बा 2425 जानो हागौ बेखौ मावजोबनाया एसेबां गोरलै नङा आरो जा अफिसाबो सेटआप जाजोबाखै खालामबाय थादों बे मोनहैगोन गासै बेसेबांसिम एमाउन्ट जागोन एमाउन्ट 100 crore नि एसे आप जाबाय कारन बाजेटआ 100 crore जोंहा होनायनि खोथाया एसे आप जाबाय बेखौ एसेब्लाबो सारा निश्चय मिलायगोन जायफ्रा एमसिएलएफा लिरनानै हरबाय गावबा गाव समस्थियाव गावसोरनि पेजजों बेखौ जों फार्स्ट प्रेफारेन्स होनाय जादों बिथांमोननि फार्स्टखौ जों लिस्ट होनाय जादों जायफ्रा आद्रा दङ बेखौ जों नै रिसेन्टलि सप्तासेनि उनाव जों होनाय जागोन गोदो जोङो निश्चय मोनाखैमोन जोंबो मोनाखै आंबो मोनाखै नाथाय गोबां बोसोरबा नेनायनि उनाव जों दिनै मोनसिगोन आरो बे हाग्रामा महिला सारनि अननाय बिना फैसायाव बिना एग्रिमेन्टआव मोनगोन बेनिखायनो आङो बुंदोंमोन जे केस होनानै लानांगौनि प्रयजन गैला केस होआलासिनो जिहेतु मोनसिगोन बेखौ आं दाखालि नोंथांमोननि गेजेरजोंनो आं फोरमायखाबाय बिलखौ गासिबो मोनजोबगोन